क्या हुआ था, क्यों गोली लगा है, क्यों गोली मारा, क्या हुआ था, क्या हुआ था, बोलिए, बोलो क्या हुआ था, गोली क्यों मारा, गोली क्यों मारा, मारा नहीं तो कैसे लग गया, कहाँ पिस्टल कहाँ से लाया, कहाँ से लेके आया? पिस्टल कहाँ से लाया, नहीं जाना, हम दारू पी रहा था। नंगौ गफुर हालामनि सिङाव थानाय जोंनि जयपुर मोनसे जयपुर बर' गामियावहाय मोनसे हाबाथिलियावहाय जानाङै जाथाय एबा जाथावै जाथाया जादों। मैया हरनि समावहाय मोनसे हाबाथिलियाव फैनानै सानैसो गोजान जायगानिफ्राय फैनाय दुथांखौनो होननांगोन जोङो, सासे मानसिखौ उदाङै पिस्तल दिरुननानै गावनायनि जाथाय बे न'खराव दंफैयो जों दिनै। जों बिथांनि न'खरनि थिलियाव थानाय एबा जि जाथाय थिलियाव थादोंमोन बिथांनिफ्राय जों मिथिनानै लागोन बे जाथायखौ माबोरै जानाय आरो बोरै जादों होननानै नोंथाङा साननायखौ एसे फोरमायनानै होदो। जाथायाथ' जानाङामोन, जाबाय दा माबोरै जादों बेखौथ' सिंनि खोथाखौ जों मिथिला, खिन्थु जाथायखौ जानायखौ आं गावनो खुद मेगनजों नुनाय। दा बिसोरो माने जाखांनाय लोगो लोगो बेयाव गावथावाब्लाबो माने हाखु दाखु गावनायखौ आं नुबाय माने। गावजाग्रानि मुंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आरो गावजाग्रानि मुङाथ' जोङो ओरैनो असे नामा मिरखुर मुसाहारि, ओरैनो जों गामियाव माने एरियायाव लादेन होननानै बुङो आरो। जाय गावग्रा बिथांमोना अबेनि आरो बिथांखौ माबोरै मिथिनाय बे गावनि? बिथांमोनाथ' दा जों मिथिनाय बायदिबा बिहारनि, ओमफ्राय बिसोरो डिमापुराव बानलु बेफार मावनो थाखाय थाफैदों। ओमफ्राय बे जों गामियाव फैफानाया बिसोरो समित नार्जारि होननायजों फैफादों माने। दा सुमित नार्जारि होननायजों फैफानायावहाय सुमित नार्जारिखौ माबाफोर दंफायो नामा होनना मिथिनो सानदों नामा? जों बेखौ होननो हानाय नंला माने, मा दंफायो मा गैफाया, जायखिजाया पुलिस इनभेस्टिगेसन जासिगोन, बिनि सायाव सोंसिगोन माने। जायखौथ' होनाय जाबाय जेनेबा। जाय गावजादों बिथाङा दा अबेयाव दङ? बेयो नाहरलगन ट्रेन्सआव दं, दा अपारेसननि थाखाय माबा खालामगासिनो, दा अपारेसनाबो एसे गोबाव लागोन नामा नै। गावग्रा बिथांखौ बुंलांखो? गावग्रा बिथाङाथ' दा थानायाव दं। उदाङै जे जोंनि जायगायाव फैनानै बा बर' जायगायाव फैनानै जोंनि जायगायावनो सासे बर' सुबुंखौनो उदाङै पिस्तल दिरुनना गावदों, बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' जोंनि दा जाबोबाय थानाय माबानि सायाव बहुद दुखुनांथाव, आरो जों माने साननो थांबा एसे लाजिथावथावबो जानांगौ जाबाय। माने जों एसेबां माबा थासेयावबो जेनेबा जोंनो खुद बर' हारियानो दाबो गुबुनजों नासयजानाया जोंनि थाखाय एसे लासिंसिं आरो। जोंनि जायगायावनो जुदि आमखुला गावनो हालायनाय बिसोरो गोहो जादोंबा आरो उनाव मा जालांबावगोन, बिनि थाखाय जोङो एसे गोख्रोङै खावलायहरनाय थायो, एसे मोजाङै माने हारिनि सायाव नोजोर लाखिनाया जोंनि थाखाय बहुद गोनां जाबाय। बिथांखौ जाय गावग्रा बिथांखौहाय माबायदि एक्सन लानांगौ होनना नोंथाङा सानदों? गावग्राखौथ' माने जेसेबां हायो एसेबां गोख्रों साजा आयेना मावनांगोन, बेखौ जों आयेननि सायावसो फोथायनाय दं, आयेना साजाखौ होगोन। नंगौ, बिथाङा फारि फारि फोरमायदों। हाबाथिलियाव फैदोंमोन ओंखाम जाबाय थानाय समावहाय गावनिनो लोगो एबा गावनि गामिनि लोगो सुमित नार्जारि बिथाङाहाय बिथांखौ कल खालामना लिंहरदोंमोन होननानै फोरमायदों। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला नैबे जायगायावनो थानानै बिथाङाहाय पिस्तलखौ दिरुननानै उदाङै गावदों सासे सुबुंखौ होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। आरो लोगोसे उदाङै मोनसे हाबाथिलियाव फैनानै बा जोंनि बर' एरिया जायगायाव फैनानै सासे गुबुन जाथिनि मानसिया गोजाननिफ्राय फैनानै बेवहाय माब्रै उदाङै पिस्तल दिरुननानै गावनो हाखो, थारैनो बे मोनसे बिराद गिदिर सोंथि। दा बेखौहाय पुलिस बिफाना माबायदि राहा लागोन बेखौहाय बिथांमोनासो मिथिसिगोन उनावहाय। दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बेखौ जोबोद खारायै एक्सन लानांगौ एबा जोबोद मोजाङैहाय बिथांखौहाय आयेननि बेब'स्थाखौ लानांगौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा नोंथांमोननो आं खिन्थागासिनो दं, बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि जानानै आङो जि हाबाथिलियावहाय पिस्तल दिरुननानै उदाङै पिस्तल दिरुननानै गावनाय जायगा, आं बेयावहाय फैनानै दंफैयो। दा बेयावहाय आङो बिथांनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि गासैबो नायगिरि बिथांमोननो थाखाय आङो बेखौ फोरमायदों। दायो आङो बेखौनो फोरमायनो सानदों, बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आङो बिदाय लाथ'नाय जाबाय। गोजोन्थों।